जादों मिसाय गुमिया लोंग्राबा दालागै बिगुमै बिबोनां बे गुमै एसे लानोसै रायलायलायनाय जासिगौमोन आरो बे मेहेरमोननि डायलगसो आरो ना रायजोफोर बे गुमै एसे लानोसै रायलायनाय जागौमोन आरो आं लोंग्रा होमबा आंथ' लोङाना गुड मर्निं एभरिवान एन्ड वेलकाम बेक टु दा नैबे सेसा गोरलै ब्लग एक्सुवेलि दा माने आङो बिखुनजोनावसो दंफैयो आरो ना रायजोफोर माने बिखुनजोनाव दंफैयो आरो ना ओमफ्राय स' आं दासो माने हांसो गोदाखांदों आरो ना स' दिनै भिडिअआ मारै जायो आं मिथिया स' नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसोनिफ्राय गावसिबना हो आरो ना रायजोफोर चलो फाइनालि बिमा मिथिखाबाय रायजोफोर जों बबे जायगायाव दंफैयो बिखुनजोनाव दंफैयो आरो ना ओमफ्राय आं दा हांसो गोदाखांबाय नै बिखुनजोनाव फैबा हांसो दाउ गोदानांगौनो बेखौ सोंनानै लाखा सोरबा सोरबा रोङाना दाउफोरखौनो गोदानो आं हांसो गोदाखांबाय आरो ना स्र'नो मेजेम ज्लाव ज्लाव एकदम मेजेमानो दाला दाला जोब आरो ना रायजोफोर ओमफ्राय दा जोंना बिमाया एसे सुबाय आरो ना एसे सुस्र'नो थिनदां जाबायलै थावनायसो नंला बे बुगाला बुगालिसो मोनजासिगोन सुनाङै गोदाखानायखौ सुफ्लेबाय थायो मालानिफ्राय एफा साफा जाग्रा जाखो गोदो उन्दैयाव दाउखि जानानै देरलाबायनाय मानसिफ्रा अमा खि जाग्रा होनो अन्थाइ सेरेबसो जायोमोनब्रा आंहा गामियाव रेकर्ड दं अन्थाइ सेरेब जानायनि आरो सैमानि आहार जानायालाय सैमानिथ' आहार जानाय रेकर्ड दं आंहा हांसो आरोना रायजोफोर ओमफ्राय रावबो गैथ'वा गुमैमोन आब'मोन दुब्लियाव दंहैजोबो ओमफ्राय गुमै दंबावो सासे बेबो दुब्लियाव साहा हैदोंनो ओमफ्राय ओरैजाय जोंहा नै सिखा देनाया मा नायबाय थाखोलै आयु नोंखौनो ब्लगाव नुसिगोन नोङो नोंखौनो ब्लगाव नुसिगोन ओइ रायजोफोर ओमफ्राय ओरैजाय जोंना बिखुनजोआ फुरा ना एवसावगासिनो दं आरो ना मोननाय मा खेबसेनो गबसे होबायमोन आं खुनु खोथा गैया ना दं हांसो दं है खुनु खोथा गैया एसे जालु नङा होमबा बिमा आजां गाजां जाला जोबसै आरो ना गोसोआव लाखा दाउ बेदर गोदानांगौनो बिखुनजोनाव फैबाथाय ओंखायनो आंहाथ' गोरोंखा जोंहा बिदिखौ अयभासखा गोदोनिफ्रायनो ओंखायनो फुरा हांसो गोदा फैबाय आरो ना आं रायजोफोर नोंथांमोना सानदों जानांगौ आंना बिखुनजोआ बोरै एफा लोदोदो जाखो होननानै नाथाय बे बिखुनजो अरिजिनेल नङा बे बिखुनजो दुप्लिकेट आरो ना रायजोफोर माने बिसोरनि बिमानि बिब' ना मा होनो बिमा बेबो बिखुनजो आरो ना आंसो संनो सानदोंमोनलै खुमब्राखौ नाखौथ' एवबा एवनाया ओमफ्राय खुमब्राखौ आं संनो सानदोंमोन माजों खुमब्राजों ना हांसोजों खुमब्राजों हांसोजों खैसिब खैसिब बिखुनजोनाव बुसोजोबना थानांगौ हायाबाबो थुसोमजोबनांगौ न'आव गोबाखै खुनु खोथा गैया आरो रायजोफोर नाफोरखौ ओरै ओरै नारसोनांगौलै एसे होमबासो मोजां जायो हम गोथाव जासिगोनलाय जों दिनै होमबा स्राम स्राम स्रामनो आरो नुबाय रायजोफोर जोंना बिखुनजोआ माने आंनि थाखाय स्पेसियेल मेवाइ आसार बानायना दोनदो आरो ना मैयासो गोगोम जाखांबाय आङो नङा बिमा मेवाइ आसारा मेवाइ आसार आरो ना रायजोफोर ओमफ्राय मा होनोमोनलाय फुरा गोखै खैसिब खैसिब माने ओंखामानो हाबा सानबाबो माने थुम खावजोबखायो आरो ना आं बेजोंहाय आंबो जानो हायामोन अयथासार बोरैबा गोगोम गेसावमोन आंबो ओंखायनो जानो बायोमोन आरो ना आङो एकदम बोरैबा खैसिंमोन आं बुयोमोन आरो ना ओमफ्राय बोरैबा जादावनानै सानसेखालि जादावनानै बोरै गोथाव मोनफ्लांखो बे दिननिफ्राय थुमसिजोबो आरो ना रायजोफोर मेवाइ आसारखौ ओंखायनो नैबे द्रामसे बानायनानै दोननो थिननायखाय दा बानायनानै दोनदो आरो ना जोंना नैबे खम नङा जानायाव एक नाम्बार होनना मिथिखायो ना रायजोफोर बेदर गैयाबा जाया होननानै ओरै हांसोनि पियास जालायहोगासिनो दं आरो ना रायजोफोर हांसोनि पियास जालायहोगासिनो आरो नोंथांमोना 200K नि स्पेसियेल भिडिअखौ खय थारिखआव नुगोन सानथामसो नेथ'बाव आरो ना माने जोंना एसे माखासे मानसिफ्रा सफैजोबाखै नालाय थ' जों मानसिफोर सफैबासो बानायगोन एक्साइटेड जानानैल' थाबानो जाबाय खरात मोनसे रुवा मोनसे केकआ मोनथाम आरो ना रायजोफोर ओरैबायदि देदेर जाखा केकआबो ओमफ्राय खरातजों मोनसे हागोन रुवाजों मोनसे होगोन थ' बेयावनो मन्थ्रफ्रा माबायदि ओंखारगोन स' नोंथांमोना एक्साइटेड जाबानो जाबाय ओरैबायदि स्पेसियेल जाखागोन आरो ना बे भिडिअआवहाय 200K नि आरो ना रायजोफोर ओमफ्राय जमनानै थाबाय थाबानो जाबाय आरो ना न' खोथा गैखाया आरो पियासनि जालाय होबाय एबाराव होनोसै आंसो एवसिगोनदांलै हांसोखौ ओरैनो आंहा बिराद गोथाव गोथाव एवखायोना बेथ' फसायखायो आं एवनायखौ जालाबजोबग्राखा मानो हारि बलहारि नोंनि पियासा मोजाङै हायाखै सिखा देनाया लाबो लाबो
ayu. Buat nani? Mobile. Ayu. Jauh isi faidan komplek henlai powder mana terbiar nani cuna. Gung hitam dama. Nani video kau ni na, sima orang le kau na ye. Nai na. Lagau. जानायनि लाहार फाहार जाबाय आरोना रायजोफोर हांसो बेदर दाबो सफैयाखै बानलु बाथोन आलु भाजा मैथा केना नोंहालाय बहाय जायो ना जाथ'वा नोंहाबो जाखानोसै हाब जावैसोनि बाहाग माने बांसिन होखुमानाय आरोना मा जाखो जायखिया होदोब्रा जावैसोनि बाहागबो थारलायो आरो लाजिफ्ला लांथारबाय आरो आब'आ होत्स बेदराबो बाहाग थारलायो नालाय बिजामादै बांसिन हायखुमायाखैमोन बे जादों होनबा मिथिबाय गुमिया लोंग्राबा दालागै बिगुमै बिबोनां बे गुमै एसेसो लानोसै रायलायलायनाय जासिगौमोन आरो बे मेहेरमोननि डायलगसो आरोना रायजोफोर बे गुमै एसेसो लानोसै रायलायनाय जागौमोन आरोना आं लोंग्रा मोनबा आंथ' लोङाना कका कलाखौ माने बियार बथल सोलाबायनानै लोंनानै देखायग्रासै आं थेवबो लोङा आरोना आं बेबायदि आरोना नालि थांनो ओंखारबाय आरोना जों रायजोफोरना मा होनो थांनो ओंखारबाय मालाबा फैफिनसै ओमफ्राय दा जिखुनु एसे सुरिया नमस्कार खालामसै दे बिदिबालाय आं मोजाङै देलायगौमोन ना देलायनाङालै उनाव देलायबाबो जायो दा नानि ना थाथ'दो दे सिख्ला देरनाय दे मालाबा मेवाइ आसारा आं प्लास्टिकसो लाखाबाय जोबबानो लांफैगोन आं खर'सेयाव लानानै उन्दुखागोन नालाय आं ओंखायनोथ' थिग गैया सप्तासेजों जोबनो हागौ जिखुनसो बानायनाय नालाय माथो ओरैनो आं बिराद गियो हिनजावफोरनि सालायनायखौ बिराद बोखेलाबायो साफोरलाजोबनो नागिरो ओरैनोबा बे गोदोनि बुलेट सालायनायनि एसे एक्सपिरियेन्स दंलाबायो फैदो बिमा होलांसै बा जुथाया 6000 ना जोंना जायोलै बिदिनो आयु अबे जानानै मोखाङा बुलब थाम्फैस्रि जाबाय उन्दुनायाबो जायो फैदो फाइनालि फैबाय आरोना जों बिखुनजोनिफ्राय माखासेखौथ' लोगो मोनबोआसै गुमै जों आब'जोंखौ आरोना दुब्लियाव थांदों नालाय ओंखायनो आरोना माइ गायदों आरो जों न'आव थांनो नागिरबाय आरोना रायजोफोर फाइनालि दिनै भिडिअ बेखिनियानो आरोना रायजोफोर बाय बाय हाबाय एदावनायाथ' नै बिसोर